सिगां West Bengal Finance Press Meet Kalampiri dan Kedina Zazwari Kulo National Central Spokesperson होननानै दोनदों दा बेबायदि रोखोमै West Bengal जोंनि थाखाय आन्दोलन मोनसे करिडर बा जोंनि थाखाय 6 दिन गाहाय मोनसे थावनि जादोंमोनब्लाबो बेयाव गथ' फिसाफोरखौहाय कालचाराल मोनसे डान्स फोरोंगिरि फोरोंदों एसे सारनिफ्राय फोरोंनायनि जे प्रक्रिया माबोरै रोंखो मा कमि दं बेखौ एसे बिथांमोना जों मिथिना माबोरै फोरोंना जाखो आरो जोंनि इयुननि जे स्टुडेन्टफ्रा सोलोंनायाव आग्रह दंना गैया बिथाङा जोंनि जे दर्शक बड'लेण्ड रादाबनि खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनिफ्राय आंनि खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोदों थ' नोंथांमोननि जे रादाबजोंनो सारा आसाम सारा बुहुमाव जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मोजाङै बयबो नुगोन बे नुहोनायनि थाखाय नोंथांमोनखौ धन्यबाद होयो आरो साबायखर बावो थ' बे मोसानाया मानसिखौ ओरैबायदि गोसो दुंहोयो थ' बिथांमोना निस्सय गोसो दुंदों बेनिखायनो आंखौ बिसिम हांख्रायहरदों थ' बुंनाय बेंगल स्टेट एबसु आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद थ' जोंनि थांखिया हारिमुखौबो फोजौनाय बेनिखायनो बेंगल स्टेट एबसुआ आंखौ बुंनायसै जोंहा फंबाय सरदेब नार्जिनारिया मोनसे जायगायाव मोसानाय फोरोंहैनांगौ सालकुमार मुन्सिपारा अलंबार आन्चलिक कमिटिनि थ' आं दिनै 4 तारिखनिफ्राय फैबाय 5 तारिखनिफ्राय 11 तारिखसिम वार्कशपखौ लानाय जाबाय मोननै मोसानायखौ फोरोंनो हादों मोसाग्लांनाय आरो बागुरुम्बा थ' बे मोननै मोसानायाव ओरैबायदि गोसो होदों बिसोरो मानो होनब्ला सिगांनि जि बागुरुम्बा मोसादों बियो बिथांमोना बैनिफ्राय बेखौ साबसिन मोनदों जितु बे दुलाराय बर' हारिमु आफादनि नियम खालामखानाय बारै आरो जि थांखिजों लानानै मावबादा होबाय थानानै आं बेयाव फोरोंफैनो मोन्दों जोबोद गोजोननाय मोन्दों थ' बिथांमोना निस्सय नैबे मोसानायजों लोगोसे खाम दामनाय सिफुं सुनाय आरो सेरजा हुनायखौ फैगोन 2020आव जानुवारिसिम लानो होन्दों आं निस्सय फैगोन बिथांमोनखौ मदद होनो मानोना सारा बुहुमाव थानाय बर'फोरा जोंनि बर' मोसानाया गासिनाबो दामनाय मोसानाय गासिबो एखे जाजोबनांगौ होननानै आं आसा खालामो आरो मिजिंथियो आरो जाफुंहोथारगोन फैनाय दिनावहाय बबे रायजोआव बबे जायगायावहाय आरो बेबायदि हाबाफारिखौ लानाय जागोन आङो दा आसामाव बांसिन लानाय जादों